जोंनि आखुखौ सोलायनांगोन। बुंनायल'निफ्राय मावफुंनायसिम जोंनि आखुखौ सोलायनांगोन आरो मोनसे गोख्रों जांख्रिथाय लाबोनांगोन। जों बै मुगायाव थांनानै दं जेराव मानसिया अखाफोरावबो सहैनो हादों। नाथाय जों दाबो हानि जेंना, हारिनि जेंना, राव, धोरोम, सोलोंथाइनि जेंनायावनो गोदोना दं। फोसाबना गावनो गावखौ लानांगोन, नाथाय गुबुननि मिजिङाव दं। जोंनि आखुखौ सोलायनांगोन। नांगौखौ गारना नाङिखौ सोलोंदों, गुबुना बेखायनो गोरलैयै थगायदों। माब्लाबा बुथार जादों, माब्लाबा जोबथे जादों, सोरबा जिनाहारि खालामजाना बायग्लिनाय सोलेरजों दैमा हाग्रा गारना दोनजादों, जेरै गाज्रि जानाय बाहायखान्दा मुवा। जोंनि आखुखौ सोलायनांगोन। मानोना खैफोदखौ अब्लासो बुजियो जेब्ला गावनि न'खरावबो बिदिनो जाथाया सोमजियो। साननानै नाय, मा जागौमोन जेब्ला नोंनि आंगो जागौमोन? मा जागौमोन जेब्ला नोंनि असे जागौमोन? अब्ला आलादा जागौमोन नुथाया बिदिब्ला। जोंनि आखुखौ सोलायनांगोन। जयै फोसाबनांगोन। बे आंनि मावनांगौ नङा साननायखौ गारनांगोन। सम बियो मोगा मोगि जानायनि, इयुन जोलैखौ फोथांनायनि, नंखाय आरो इनाय मावना गोग्गानाय बेरामखौ फोजोबनायनि। जों बुङोदि समाजा बिदिनो जालांबाय, अब्ला गिनांगौआ मानो? सोंलु फैयोदि जों दिनै इसिबां गोरलै जाखो मानो? जोंनि आखुखौ सोलायनांगोन। हारिखौ थगायना गावनिखौ सुफुंगोन, खैफोदाव खोख्लैना सिरियै जिरायगोन, बिदिनो समाजा नोरजिया जालांगोन। जोंनि आखुखौ सोलायनांगोन। थासारिखौ गोग्गो जोंनो खालामनांगोन। समायना हारिनि सिनायथि जोंनो दिन्थिनांगोन। नांगौखौ जोंनि गावनो सुफुंनांगोन। सोलायनाय जिउआव गावनो लाबोनांगोन। जोंनि आखुखौ सोलायनांगोन। मानसिनि जिउखौ बेसेन होआ, बेसेन होदों लागजारि मुवा बेसादखौ। ससियेल मिडियाफ्राव सोमोन्दो बानायदों, बावलांदों गावनि असे आंगोखौ। गुबुननि लाइफ स्टाइल फल' खालामना बावलांदों गावनिनो सिनायथिखौ। सांग्रां जानांगोन गासैबो बे समावनो। नङाब्ला फोथांना लाखिगोन माबोरै हारिनि आब्रुथिखौ? जोंनि आखुखौ सोलायनांगोन। मानसि महरै थांना थानो बे बुहुमाव गोग्गो आरो सोद्रोम समाज दानो बादायारि मुगायाव, जाहाथे इयुन जोलैया सोनखारिया जोंखौ साजायना दायनिगिरि जारिमिनाव। बेखायनो दिनैनो, दानो जोंनि आखुखौ सोलायनांगोन। जोंनि आखुखौ सोलायनांगोन।